आबौ गासिबो रायजो राजानो दिनै निमाहा बिनाय थाबाय जाहाथे जालांनाय गोरोन्थिफोरखौ निमाहा होगोन आरो लोगोसे जोङो आफा इसोर बोराइ बाथौनियावबो माखासे गेना गोरोन्थि जालांनानै दंनाय जोङो निमाहा बिनाय थाबाय दा जोङो जोबथा हाबाफारियाव थांनोसै जोबथा हाबाफारियाव बिफानि खैना गथायनायनि बिनिथायनि गासैबो मोनथोरफोरखौ रायसनजोब्बाय रायसनै माइनाव बिलिनि एसे रायसननानै जोङो माइनाव थिखांनाय हाबाफारिखौ मावनानै जोङो दिनैनि बे हाबा जानाय हाबाफारिखौ माइनाव बिन्दुनि बयबो सिरि थादो एसे खोनासंदो हे आफा माइनाव गुफुर माइनाव गोसोम माइनाव गोजा नोंनो बुहुमनि जिब जिबि जाहोनानै फोथांना लाखिग्रा उनसुलि गोहोमा माइनाव नै सोरजिमा माइनाव दिनै नोंनि आंगो फिसाफ्रा आगोमा गिलिर गोसो लानानै थानांगोन नों माइनाव जेब्लाबो नोङो खुन्थाइ बायदि रेजें गोसो लानो नाङा लावथाइ बायदि गोजावलांनाङा अराय दिदोम खैफोद आफोदाव बानस'दो नोङो फिसाफोरखौ नाजावदो सोरजिमा गोसो गोथारै नोंनि